বিজেপি আইপিএফটি বাইপনি হাপাং খামারিরো হাস্তেজों মন্ত্রী রতনলাল বিধানসভারগো সামানি হাস্তেजों বেদেগো হামগ্রাই ইংখা হাস্তেनि যত जोंनक थुगिनो बेरायबानि दैरेंनकनि फोरोंनाय बहायनो एलएमरं बागबानि फियाबा बायथांगो मुंसा नुजाग्लिया हास्तेनि रोंबेदेनि शेप साबनुगै जों सोंनायरगनि माफासं बुसारगनो हापांनि रोंनगो परिरियावै प्राइवेट जोंनगो tlangि एडमिशन खालामबानि दिरेक नुजाग्लि दंगो हाइनिबाय हापांनि रोंनगो जों सोंनाय मारिबो आसक नुजाग्लिया जेराव गरि बिग्रा हाग्रा नखुनि रों सोंनायरो बरगनो सिमिसि हापांनि रोंनगरगो नुजागसिबो सालग्रा रांगामुरा जेबि रोंनक राजनगर रोंनक इंस्पेक्टर बाय खबजाक रोंनगरगो जत मिलिवै खरक सिनिचा स्रोंनाय दंगो फियाबा बेलाय वाना जानाय कक फोरोंनाय दंगो जतै खरकदै आबनि बिसिंगसि खरकसांगे साल खोथां थुजाक मुक्तरि गाहाम मानजाक मुंखा सुधीर चंद्र दास ब खरकसा विवेकानंद बिचार मन्चनि आदं बहिनि साइमान काकक माव